नै जोंना लिडारा सफैबाय मेमा मा बुस्थु ओहो गारना हर होमबा है दा गोजांनाय नंला खोमा हर होमबा गारना हर गोजानदो गारना हर ओइले यस डेन्जारखा Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ आइयौलै आगै बिहाइन्ड दि सीन शुटिंनि मा होनो पार्ट 2 बियो बीटीसी माबा बीटीसी सो नोंहा गस्लाखौ मानो गानदो BTS of आइयौलै आगै स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअखौ अलमोस्ट स्टार्टआनो जाखाबाय ओमफ्राय दायो मेकआप सोलिगासिनो नै नङा आं गाज्रि मोनाब्रा फिसिनायखौबो खिन्थु माने आं हाया सैमा फिसिग्रायानो मालाय सैमा फिसियोनो उदैखौ फिसा खालामलायलै दे नायलाय आं भिडिअ खालामनाय लोगो लोगो दे एगार दे हंगार दे हंगार दे ना नायनो आयौ आयै नङा ओमफ्राय नोङो नों ओंखाम जाबा मानो गोजानाव सिरि जायो ओमफ्राय लारायस्राया आं खोनायाखैलै खोनादों नोङो बोलो होनानै नैबे खिफिग्राया नै हाय पात्ता गैया आं आंबो खोनायाखैलै जेनेबा ओमफ्राय मोनहैखांनासो ड्रेस आप खालामसै दायो थांनोसै ओइ मा जायगायाव थांगौमोनलाय जों आगै खासि खथ्रायाव थांगोन खासि खथ्रा मेकआप सोलिगासिनो नै सोरनि होनलाय थांनाय खाबाय नै दायो थांगासिनो जोङो सासेया उन्दुनो ओंखारबाय माइसे साइज नोंलायाखै हा जोनोमनिफ्रायनो साइज खा ना दासो देलायनानै साइज जादों विदाउट मेकआपबाबो साइज खा थांगासिनो नै जोंहा आरो सालायग्राखौ देखायाबालाय बोरै जानांगौ जाखो सालायग्राखौथ' बुंनाङा आरो नङा माथो मलमलिया मलाय बिरि नङा माथो मेकआप ओमफ्राय नै बे खासि खथ्रानि मा गामि मोनथाय नै बिसानावहाय शुटिंखौ लागोन जों मोनफैबायानो थासयनानै फैगोन ना दाथायनानै फैगोन गोलैखासिगोन ना साइडजों थाबायगोन जाबाय दे औ होमबालाय प्राइम लेन्सजों खेबजागौमोन गथ'नांगोन स्कुलमोन गारिखौहाय चेन्ज खालामदों ना माथो नैबे जाहैबाय गेमस्रिनि पार्सनेल केमेरामेन
पाइलटआ जोंनिया गारि माबा खालामनो थांगासिनो दङ Ani? Gizi kupur unda. Oi. Manu bang kamu kezanger bawa sini. Shooting aw जानांगौ ओमफ्राय जोबलायलां ओमफ्राय टेक लाबाय थाबा रिटेक लाबाय थाबा ओमफ्राय जोबलायलायगोन मा जोबलायलायगोन दा जाग्रोबाय थागासिनो दालाय बिदि जागासिनो ओंखाम जायो मानसिया ओंखाम जानांसिगोन Mini deh, mini le, mini deh, mini tuh mini ya, ibu bisa mini. Lipstick lah le mana? Le, itu ni. Mwjangana, angni tak mau bisa bang. Aku saya sudah dengar itu. Mwjang tak deh. Mwjang deh. Tangan deh apa malah bang? Oh. Oh. Nanti ada kata ya. Tidak ada tuangan. Dada bigrai. Be appreciate nama saya sani noa. Dada. Nung lu grab ya mwna. Oh. Ini siapa? Oh. Oh. Ya apa ni noa bego? Hey, aagwi. Oh. Sister, go. Hello. Run! Action! Run! Action! Bener, bener. Dan, lihat kalau 16. Berpikir lain.
सान्दुङा खावलाया जा गोजा गोजा नुबाय माबा ओरैनो खावलाया गोजा नुखायो सान्दुं खामबाय मोजां खालारा मिलायाखै गुफुरखाना इस माइबा मेकआप फोननायखायसो दा फोननायखायसो दा आयौ सान्दुङा थैनोसै सान्दुङाव लायै लायै बाथारबाय ओमफ्राय जा ओमफ्राय नै लिंसारा साइकेल लानानै लाना खारसिगोन ओमफ्राय जा नै बिराद दुस्थ' गथ' उदैया नाय उदैया बिराद आयौ हाया मा नाम आयौ मा नाम आयौ आयौ मा पस्ट खालि भिडिअ खालामो खिखि फायसे दे जाबाय दे Ready, rolling, action! Salai gaku. Lini cycle lu apa? Untalan siang salai naik. Action. Lupa. Salah deh. Tahan betul, bisnar. Masa deh. Aks galas baik. Cabai. Oh, cabai bisim banget. Cabai lagi. Direct gue suruh baik. Oरैबायदि ओंखाम उखैबायमोन hello guys, दिनै ओंखाम जासिगोन जोंहा दिनैसो जेनेबा बोसोरसो जाबायमोन आरो ओंखाम मोनजायैया फाइनालि मोनजामारसिगोन ओंखाम बिबार नों मानो बारो खन्थाइसो दों दा ओइ बिबार नों मानो बारो होननाया ओंखाम जाखांनायानो सिगां आंहा इथिं सुनसै मा नों दहैनो जाखांबाय माथो आलु फैबावबाय बे बेलायाव लाफा मैद्रुजों दालिमोन ओमफ्राय दा जाहैबाय जालायनोसै एबार जानानै अरबालाय खनसे बोरबा खोनाथारदों जानो हाथाय गैजोबलायलायो मिथिया हाय हेल' गाइस दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय लान्चनि मोनसे गान खननो नागिरदों जोंहा गेमस्रिनि चेनेलावहाय ओमफ्राय नोंथांमोना खोनासंनो हासिगोन दायो ओमफ्रायो गाना जाहैबाय मोनसे देमसि सं दानिया फैदो खोनासंदे थुलै बावरिफोर ना सारहैनो फिथिख्रि मावा मोनबोला सिंगि मागुर मोनबोला एवखां सावखां जाहैनो माइब्रानि जौ बिदैजों थाङा हायाफा आं थाङा गथ' गोरलै दङ आंहा गाबबाय बायब्ला जाल्ला जागोन आं हाला जोब्बाय रायजोफोर बेयावनो दान्दिसेनि थाखाय सायलाग्रा आखाइ खबनायखौ र' बरिया तालिया गालिंगवा माबा मा होनो इन्स्टायाव सिख्लाफोरनियाव बेस्थ'थार सासे केमेरा लेन्स बख'नानै आन्दायदों एसे साइज नुदों थोरसि गुफुरजों
जोंना नैबे आबौ मोनाव फैदों जोंहा गस्ला गोमो गाननायनाव बिश्वकर्मानि सिद्दा थानाया औ ओंखाम खुरनायखौनो लानांसिगोन दे ओइ स्नेपफोरसो खालामदों नामा मा दैया माइबा दों सासे बथल नागा ओमफ्राय नै जोङो शुटिं जोबनानै बे मादै लाहानावनो ओंखामखौ जाबाय बे मादैमोनखौ आं जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थादोंब्ला आंनि भिडिअनि गेजेरजोंनो साबायखर बावहरनो होननानै सानबाय दाख्लै फैनाय टाइमावबो आं साबायखर बावबोखाबायमोन अब्लाबो आरो खेबसेबाव आङो नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच होननानै बुङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो मादैमोन आदैमोन जोंखौ भिडिअ बानायनायावहाय हाजासे हेल्प होनायनि थाखाय आरो जोंखौ गोथाव ओंख्रि ओंखाम संनानै जाहोनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओंखाम जाखांना फैनानै गय जानोसैलै गय जाबाथाय आंहा खुगायासो गोजा जागोन खोमा होनलाय गोलांबावबायसो आङो आंनोबो हरसुनि जायोना जाया जायो एसेल' बारा नङा आं जानो थिनबाय ब्रा आनो मोनाबो जानो थिनबाय जाया I am also so beautiful. हिन्दुसाया कोरियान ना माबा इहा इउटुब चेनेल दंथ' मानो इयावबाबो जायोना मालाय आंनि गारिखौ मोजां मोनलाय मानुहा ना दायो थांनो नागिरदों जोङो स्पेसा जि गोनां गोजाना मोजांथार गाखोनो थोक्को मोखोना बिदि गारिया ओमफ्राय स्पेस माने आं बिदिखौसो मोजां मोनो गारिखौ जायोमोन जोंनाबाथ' ओरै मेकआप बक्स सोनानै बिदियाव जिरायजायानो सानदुं मोजां जाजोब्बाय Aaiywolai aagwi bakawlai tang Aaiywolai hwnna mijing tang Nengni kawtang mohorjen nengni deha solerjen Aaiywolai aagwi bakawlai tang Aaiywolai hwnna mijing tang Nengni kawtang mohorjen nengni deha solerjen Bersir gedanku somai hadir bainen hai tawar Deglai bersirku kalam dergau bainen super duper Action! Aaiywolai hwnna mijing Nengni kawtang mohorjen nengni deha solerjen Bersir gedanku somai hadir bainen hai tawar Deglai bersirku kalam dergau bainen super duper Happy New Year Happy New Year advance Happy New Year ya lipstick nakजोबबाय र' ओइ दहायबो नुदों नामा भिडिअआव ओमफ्राय नोंनियाव नुवाखै होनबाय आयो आंना मेंक्ल'सिन जादों र' जायाखै आंनाबो दे नै बेनावसो जि मोजां नुयो
नै ओमफ्राय दा जोंना शुटिंआ जोब्बाय पिकआप जाबाय ओमफ्राय साननैसो उनावनो नोंथांमोना निउ इयारनिनो समखा निउ इयारनि पार्टिफोराव मोसानो हागोन मानो हागोन एकदम इन्जय खालामनो हागोन ओमफ्राय दायो थांनोसै ओमफ्राय मा बुंनो नेबाय थाखो हेपि निउ इयार एडभान्स नोंथांमोना इन्जय खालामदां एडभान्स जों दा आंनिजों लानोसैलाय नोंनिखौ दोनथ'दो साबस्क्राइबारा गेमस्रिना बुरजाखा एबार आंनिखौ साबस्क्राइब बानायदो आंनिखौल' साबस्क्राइब खालामलांबाय बेलेगखौ खालामनाङा दे नै जाम्बि मानो डिस्टार्ब खालामदों जों रायलायनायाव नै आंनिखौ दे मारै जिबाय फट' लानाया आइदि जायो ओमफ्राय मिन्नायाबो नैलाय ओमफ्राय नोंसा मामाया ओमफ्राय नुवा नोंसा मामाया माला हाथाय देखाया दोलाय ओमफ्राय हाथायखौबो देखायालै खेबाखै एसे खाथियाव थांबाव नोङो मादै एसे खाथियाव थांबाव फिसाफोरखौ बावो नामा सोरबा बिदि जाया अमाना जाया Sao ơi, biết đây là mama cái này là min là gì à? Sao mama cái này là min đừng cái ông phải hát thì cứ ngồi ở đây nè. Này dress sense Khulumbai, dah photo lagasını mesela. Nasıl? Buria. Akhirnya izin kamera. Mwna, câu habayaw. Akhirnya sih gak sih rau kiểu lo. Jikuno. Mbak Hinjo sakit babu. Posan bi menciana. Thằng sudah? Nenang itu lah. Gue lah, aku ada nama. Lu mau ada syuting kamu? Video ni producer. Video khalamw ya. Kakak Malik. Ayo, di mana kayu? Siapa yang mau cerita ni benar? Kakak Malik. Siapa sih pak? Ya. Thằng cái đấy. Siapa yang nak kasih dengan mana? Kan nak kamu siapa vậy? Rồi, chúng ta làm rồi, con sống lại. Làm cái bài nào đó sao? Này, siapa yang chú khiếp đi cái thôi. Ăn này nó để kịp nữa. Ăn như thế nào? Lah. Bye bye.